गोदोनिफ्राय एथ' गिदिर ड्रेन नंखायामोन बेजों बिदि गाज्रि बुस्थु हरजालायनो माने बिसोरो बेजों एखे बेबस्था खालामनानैबाबो बिसोर बेजों हरगासिनो दङ आरो दैयाथ' बेहाय दौथारो एखनबा माने मालाबा गफ्लांबा बावनो लोङो आरोखि जों दा एसे साबधान थाबाय साबधान थाबाबोथ' हास्लाबाना मालाबा दरं जयो मा जयो गावसोरनो लोंदावग्रा नालाय लोंफैयो दा बेबायदियावनो दैयानो जेरावबो बिलोआ गैखाया नालाय बावनो लोङो आरो दाथ' नै फागुन मास जाबाथाय दैया बावनोसै एसेबाबो लोंगोन आरो बिसोर बेयावनो उदैया बे थुमथिम जानोसै खिखौनो हाला बेमार जानोसै थैनोसै बेबायदि बेथ' दानिल' नङा एनटिपिसि जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बे जोंनि बे जाम्फैजों बिसोरो गोबां रोखोमनि केमिकेल मा दं बेवहाय बेखौ बिसोर बे दैजों हगारहरो गायसननानै होनांगौ गोदोनिफ्राय एथ' गिदिर ड्रेन नंखायामोन बेजों बिदि गाज्रि बुस्थु हरजालायनाय माने बिसोरो बेजों एखे बेबस्था खालामनानैबाबो बिसोर बेजों हरगासिनो दङ आरो दैयाथ' बेहाय दौथारो एखनबा माने मालाबा गफ्लांबा बावनो लोङो आरोखि जों दा एसे साबधान थाबाय साबधान थाबाबोथ' हास्लाबाना मालाबा दरं जयो मा जयो गावसोरनो लोंदावग्रा नालाय लोंफैयो दा बेबायदियावनो दैयानो जेरावबो बिलोआ गैखाया नालाय बावनो लोङो आरो दाथ' नै फागुन मास जाबाथाय दैया बावनोसै एसेबाबो लोंगोन आरो बिसोरो बेयावनो उदैया बे थुमथिम जानोसै खिखौनो हाला बेमार जानोसै थैनोसै आरो बेबायदि आरो दा मानसिफ्राबो दुगैया दुगैनाया मालाबा बिदिनो बारनानै बिदि मोसौ मोसा खायो एखे सेबसेब मानजोबो दैया एखेबारे फिथर नाखौ मानेखि दाख्लै स्लुइस गेट बैयाव स्लुइस गेट दंना आफाङाव बेखौ हगारनाय समाव बुहुद मानसियानो हमना जादों सिबायफोर बे नाखौ नुबाय नालाय आरोथ' रावबो थानो हायाना हमनानै जाबाय जानायनि उनावबा मा जागोन बेखौथ' रावबो मिथिलाना दाथ' नै एखे देग नुबाय नायानो दिनै एखे लाद्रा जालायनाय थैजोब्बाय केमिकेल हगारनानै दहाय दैया एखे केमिकेल हगारनाय ना मानायमोन दैया एखे गोगो फैदोंमोन आरोखि गोगो फैबाय नालाय नाया स्रां नुजोब्बाय एखे जमा हाब दिनैलाय मा जालायखो आंहा दहाय फुङाव सिखारनानै न' खाथि नालाय नुजोब्बाय आरो बेखौ नुनानै हा माना नाया बिदि थैजोबखो बिसोर मामा हगार हरलायबाय बोसोरे हगार हरोना बिसोरो बोसोराव खनसे बिसोरो हगार हरलायबायदां बेबायदि होनबाय आरो आं गथ'फोरखौ ओमफ्राय हरैहाय खोनाबाय मा खनै फोरानलागासिनो दंनो नाखौ बोरैथो नायना थाखो मानसिफ्रा बिदिनो जाग्रा मानसिफोर नालाय खननानै फोरानहैयो आरो गेसआ एखेबारे फुरा बे थावनि गेसआ एखे खाथि मोनामहैजोबो माने न'आनो मा बेसे गोजान हनै बेनोना बाबु आंना आरो रावबो खामाय गैया दामाय गैला रावबो बुंग्रा गैला आरो आंहा गारजेनबो गैला ओमफ्राय आङो दा गारजेननि मामाया हाउस किपिं मावोमोन खामानि बिबाय बायबाय बेखौबो होआ हिनजावसा गथ'नो होनो नागिरदोंमोन मानेखि दा बे दैखौ लेथ्रा हगारबाय थायोबा बन्द' खालामनानै दोनथों गावस्रा बबेजों लांथों आरो गोदोनाथ' बेबायदि हरखायामोनबो गोदोथ' मोनसे प्लान्ट थैलांबायना एनटिपिसि दंमोन ना मोनसे दाना एनटिपिसि जालायबाय दा एनटिपिसिनिफ्रायसो दा बेबायदि जादों आरो बे दैया एखेबारे हाब्रुआनो एखे खैला एखे थाव गाबानो हाबबानो थाव सिथाबजोबो मैला मानियाखै आरो बिसोरो मा एनटिपिसिनिफ्राय इन्जिनियारफ्राथ' खुनु दिन फैयाना नायफैफेरा सिएसएफफ्राथ' एखे 12 जन 13 जन फुंनि माबायाव मर्निं माबा बेरायोना एखे बे दैया थिम जाजोबो ना थावा साखा फैयो एखे लाथा बे थावा सायाव थानोसै नालाय एखे मोनामहैजोबनोसै दा स्लुइस गेटखौ हगारबाय नालाय दा दैया गोरान नुबाय आरो बेबायदि नोंथांमोननि खावलायसेयावबो मानियाखै दा मा राहा खालामो बे गोरों गोराफोर मोनथिसिगौ आंथ' आरो मा होननो हिनजाव मानसिया बेनो आरोखि बाबु बेथ' दानिल' नङा एनटिपिसि जागायजेननायनिफ्राय दिनैसिम बे जोंनि बे जाम्फैजों बिसोरो गोबां रोखोमनि केमिकेल मा दं बेवहाय बेखौ बिसोर बे दैजों हगारहरो दा बै खेथ्रआव जोंहा बेवहाय गोबां मोसौ बोरमा मानसि गासिबो खथि जागासिनो दङ बिनि दैखौनो जोंनि मोसौ मोसाया दै लोङो
आरो दैज्लाङावथ' अभारफ्ल' जायो बेवहाय अभारफ्लाड जानानै बे माबायाव आबादाव हाबो बे आबादजों मा होनो दैया आबादाव हाबोबा आबादा खामनानै नस्थ' जायो दा बेनिखायनो जोङो NTPC अथ'रिटिजों जों ओरैनो सिगांनि मिटिंफ्राव जिरायबाबो बिथांमोना माबा फान्ड गैया फैसा गैयाल' होनो जोङो बेखौ सिगाङाव बुंदोंमोन कमप्लिट माबासिम मा होनो बेखौ सखसखासिम ड्रेन बानायनानै लांनांगौ नङाबा नोंथांमोनहा पाइपजोंबो लांनो हायो दा बे पाइपखौबो बिथांमोना बेब'स्था खालामाखै दा पाइपजों लांनानै जुदि गावसोरनि बै सखसखायाव जेराव माने एसडाइक दङ बेवहाय गारहैयोबा जोङो पाब्लिकआ एसेबाबो सुबिदा जागोन दा बेखौनो जों NTPC खौ खावलायनो लुगैयो NTPC जाहाथे बेखौ थाबैनो एक्सन लायो आरोबाव हायोबा जोंनि बे ड्रेनजों दै हगारनायखौ बन्द' खालामो जों बेखौ खावलायबाय नङाबा जों बे खाथि खालानि गासैबो लकेल पाब्लिकआ जोङो ज' जानानै बे ड्रेनखौ थेबथानो गोनां जागोन बेनिखायनो जोङो NTPC खौ नोंथांमोननि थ्रुयै खावलायनो लुबैदों जाहाथे बिथांमोनहा बे ड्रेनाव बिथांमोननि केमिकेल्स हगारनायखौ बन्द' खालामो आरोबाव बे दैखौ जुदि बे दैयाव हगारथारमारोब्ला जों पाब्लिकआ जयैनो दिनै ओंखारनानै बे ड्रेनखौ बन्द' खालामनो गोनां जागोन बोसोरै हगारो ना माने बोसोरे माने बे कन्टिनिउ सालायजेननायनिफ्राय दिनैसिम हगारगासिनो दं ओरैनो मोनबेसे गामिया गोलैयो बेवहायथ' जोंनि ओरैहायथ' 7थासो गामि दं बेनिफ्राय बेयाव हरैहाय माबा दं मा होनो बेखौ नयासारा पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 पार्ट गासै 13-14थासो गामि गोलैयो बेवहाय माने बे केमिकेलखौ हगारोब्ला माने जिब जुनारफोरा माने एखेबारे बेमार जागोन मानसिनावबो जागोन माइ दैयावबो हाबो माबायाव मा होनो दैज्लां समाव दैयाथ' बाना जायोना बाना जायोबा बे आबादाव हाबबाय बे रोखोम आरोखि जों बेखौनो बुंनो लुबैयो माने NTPC जाहाथे दैखौ बे ड्रेनजों हगारालासे पाइपनि दारै गावसोरा जे माबा दंखायो मा होनो बेखौ माने बै माबा आरोखि साइ ओमफ्राय दै लांनायनि थाखाय बिसोरो माबासिम मा होनो सखसखासिम पाइप दंखायो बे पाइपजों जाहाथे बिथांमोना आरोबाव मोनसे पाइप बारायनानै लाङो आरो डाइरेक्ट एसडाइकआव खोलैहैयो जों बेखौ खावलायो नङाब्ला जोङो बे ड्रेनजों बिदि हगारबाय थायोबा जों थांनानै थानो हानायाथ' गोब्राब मोसौ मोसायाथ' अलरेडि गोबां खहा जाखाबाय जोंहा बिनि अल्टारनेटिभ गुबुन माबा दै गैया बेवहायनो मोसौ मोसा दै दौओ दै लोङो आरो बे लकेलनि गासैबो पाब्लिकआनो आबाद मावनानै जाग्रा आबादारि बे हिसाबै जोङो NTPC खौ खावलायनो लुबैदों बिथांमोना जाहाथे सिगाङाव जेरै जालांबाय दा थाबैनो बेखौ अल्टारनेटिभ जाहाथे राहा लायो जों बेखौ खावलायनो लुबैयो बिथांमोनजों सावरायनाय जायाखैमोन नामा सावरायनाया सिगाङाव एसे एनै मिटिंफोराव सावरायनाय जादोंमोन बे सावरायनायनि गेजेरजों बिथांमोना बेखौ ससेल' फाखा ड्रेन खालामना होबाय दा बे बुस्थुखौ फाखा ड्रेनबाबोथ' ससेया जोंहा दैखौबो जोंबो नांगौ दा बे हिसाबै जों फाखा ड्रेनजों बे बुस्थुआ माबा जानाय नङा साक्सेस जानाय नङा बेखौ हायोबा पाइपजों लांनानै डाइरेक्ट एसडाइकआव खोलैहैयोबा माने सुबिदा जायो जों पाब्लिकनि थाखाय सुबिदा जागोन आरोखि ओरैनो बिथांमोना बेबायदिनो हगारबाय थायोब्ला नोंथांमोना मा उफाय गैया जों पाब्लिकआथ' बेखौ बन्द' खालामनायनि बेब'स्था लानांगोन